हेलो फ्रेंड्स, दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। बे भिडिअआनो जाहैबाय नोंथांमोना माबोरैहाय OTG केबल कानेक्शन खालामनानै मबाइलावहाय फिजिकेल कीबोर्डनि दारै टाइपिं खालामनो हायो बेनि सोमोन्दै खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ मोजाङै नायलांजोबोब्लानो गासिबो मिथिनो मोनगोन। आजिखालिथ' गोबांनावनो एन्ड्रइड मबाइल दङ आरो OTG सापर्ट थानाय मबाइल दङ। गोबाङानो सानो आं टाइपिं स्पिडखौ खालामनांसिगोन, नाथाय गोनांथियाव जे टाइपिंखौ खालामनो हाया बा स्पिडखौ बारायनानै लानो हाया। बेनिखायनो नोंथांमोना जुदि सानदों जे टाइपिंआ गोनांथार आरो टाइपिं स्पिडखौ बारायनानै लानांगौ, बा थारैनो नोंथांमोना नैबे भिडिअनि दारैहाय OTG केबलखौ माबोरै कानेक्शन खालामनानै टाइपिं खालामनो हायो, टाइपिंखौ स्पिड खालामनो हायो, बेनि सोमोन्दै मिथिगोन। टाइपिं खालामनो थाखाय जोंनो नांगौ जायो गिबियावनो OTG केबल, बेनिफ्राय नांगौ जायो OTG हाब, टाइपिंनि थाखाय कीबोर्ड नांगौ जायो आरो एन्ड्रइड मबाइल जाय OTG सापर्ट खालामो, ओमफ्राय माउसबो नांगौ जायो। माउसखौबो बाहायनो हागोन नोंथांमोना। माउसआ गोबां लाया, बाजारावबो बायनो हागोन, अनलाइनबो अर्डार होनो हागोन। माउसनि बेसेना 120, 30 बेबायदि लायो आरो। बेनिफ्राय OTG हाबा लानो हागौ 200, नैबे OTG हाबनो 200 लानो हागौ। आं फ्लिपकार्टआव बायनायमोन। नोंथांमोनाबो बायनो गोसोब्ला आंनि भिडिअनि डिसक्रिपसनाव होनाय जागोन। माउसआ दाम खमनि बेबो 250 बा 300आवनो मोनगोन। गोबांनि क्वालिटि लायै क्वालिटि दं, जेरै 500नि दं, 600नि दं, 1000नि दं, 1200नि दं। नोंथांमोना गावबा गावनि गोसो बायदि बायनानै लानो हागोन। बेनिफ्राय OTG खौ टेस्टिं खालामनो थाखाय नोंथांमोना बा OTG खौ अन खालामनो थाखाय गिबियावनो मा खालाम, सेटिंआव थांदो। सेटिंआव थांनानै सार्च खालामदो, सार्च बाराव OTG लिरनानै। बेनिफ्राय OTG अपसन नुबा सार्च नुगोन, नै OTG कानेक्शन नोंथांमोनाहाय अन खालामनानै दोननांगौ। OTG कानेक्शनखौ अन खालामोब्ला नोंथांमोना बे OTG केबलखौ सोनाय लोगो लोगो कीबोर्डआ खामानि होगोन आरो माउसआबो खामानि होगोन। ओमफ्राय नायदो माबोरैहाय कानेक्शन खालामो। नोंखौ OTG केबल होननानै बुङो। बिनि बेसेना बाजारावहाय 120सो लानो हागौ। नोंथांमोना बायनो हागोन, नङाबा अनलाइनबो अर्डार होनो हागोन। बे OTG हाब नोंथांमोना जुदि नोंथांमोननि मबाइला गोबां रोखोमनि थानांगौ। आंनि OTGनि टाइपआ टाइप C होननानै बुङो। बे माउसनि दामा होनखाबाय आं सिगाङावनो। नोंथांमोना दा कानेक्शनखौ ओरै खालामदो। OTG हाबखौ नैबायदि OTG केबलाव सोना होदो। बेनिफ्राय नोंथाङा गोसो कीबोर्डनिखौबो सोनो हायो आरो माउसनिखौबो सोनो हायो। OTG हाबाव कानेक्शन खालामनो हायो। आं दा माउसनि कानेक्शनखौ सोनाय जाबाय OTG हाबाव। बेनिफ्राय डाइरेक्ट मबाइलाव सोनाय जाबाय। एसे सिगाङावनो OTG सेटिंखौ अन खालामना दोनखानाय जादोंमोन। नोंथांमोना फिन खनसे नायबावनो हागोन। कानेक्शन खालामना होनाय जादों। बेनिफ्राय माउसआ खामानि होबाय, जोंबायना, माउसआ जोंबाय नालाय खामानि होबाय। दा माउसनि कार्सारखौ नुगोन नोंसोरो, मुभिं जागासिनो माउसनि कार्सारा। बेनिफ्राय
नोंथांमोना किबोर्डखौबो सोनो हागोन। किबोर्डखौ टाइपिं खालामनो थाखाय सोदो। बेनिफ्राय नोंथाङा नोंथांनि मबाइलाव मोनसे एप्स डाउनलड खालामनानै ला। जे एप्सआ गोबां खामानि होयो। बेवहाय दङ माइक्रसफ्ट एक्सेल दङ, पावार पइन्ट दङ। नोंथाङा बे एप्सनि नामखौ माइक्रसफ्ट अफिस होननाय दं, बेखौ प्ले स्ट'राव डाउनलड खालामनानै ला आरो इनस्टल खालामनानै ला। इनस्टल खालामनानै बेखौ अपेन खालामनानै बेवहाय नोंथाङा लेटारनि गिदिर खालामनो हायो आरो ओंखायनो साइजखौ गिदिर खालामनानै टाइपिं खालामनो हागोन, गोजाननिफ्राय नुनो हागोन। बेनिफ्राय रटेसनखौ खालामनानै ला, जाहाथे ओरै फुथुनायाव मोजां जायो। स्क्रिन रटेसना ब्राइटनेसा एसे बारा जादों, बेखौ खमायनांगोन। मबाइला केमेरा खालामनो फकास खालामनो हाया जादों। नोंथाङा गोसोबायदि टाइपिं खालामनो हागोन आरो। गोसोबायदि टाइपिं खालामनो हागोन, स्पिड खालामनो हागोन लेखायाव नायनानै। आरो जुदि नोंथांमोना टाइपिंखौ स्पिड खालामथारनो सानदोंबा, नायथारनो सानदोंब्ला, नोंथांमोननि टाइपिं स्पिडखौ बेसेबां पार मिनिट बेसेबां थुनो हायो नायनो सानदोंब्ला, नोंथांमोना प्ले स्ट'राव टाइपिं मास्टार होननायखौ इनस्टल खालामनानै ला। बे टाइपिं मास्टारखौ इनस्टल खालामनायनि उनाव नोंथाङा टाइपिं खालामबाय थायोब्ला नोंथांनि टाइपिं स्पिडा बारायगोन। ओरैनो सुरु खालामजेननायाव एसे लासै जायो। स्पेलिंफोरखौ नायै लिरबाय थानांगौ जायो। नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो बेल आइकनखौबो थुनानै होदो। नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच।